Mama. Này जोंना नाया फुख्रिनि ना मैया हमना लाबोदोंमोन गोथां-गोथाङै नै दायो सायनोसै अनलाजों संगोन अनला बिलाहि फिसाजों सायदो आजा नों नानाखौ आं होना ha saya जागोन ना जाया Mama. Mama नङा इलायथो नाना नै नाना आबोनसै जोंहा आजा नाना जानोसै गाइस जोंहा दे होनलाय नै जोंना आजाया नानाखौ गलुलु नायदों नाना सायनायखौ हो दद' नाना नों जागोन ना जाया Jaya. ha ओरै नाय नों नानाखौ जागोन ना जाया ओरै नाय फै ए नानाखौ जागोन ना जाया नोङो आजा है साला Aza, neng nanaku jaga aja ya, hah? Aza, nanaku jaga aja ya, nanaku? Jaya. Jaya, Jaya balai, Jaya. Maba kaya nama? Biday na maba? Biday, mak kuri lain nengkanya angko. Ayo bayi furu furu halai. Jangan dulu tanah jani. Nanti di dinaku nih jahai nanti di dinaku tak usah nangga usah. Nana nih biday aja. Dena datang mana? Oh nih. Nana nih biday den. Nana. Nana. Nana say ya Zaya. Hah? Nah जोंना Zaya ji dusto tar Zaya. Dusto खामानि मावबाय थायो. Sa. Ulet di mana baru nih ya? Santi po hoy bay nih, santi po hoy bay. Nakalimutan sunggan din hai. ना फ्राय खालामनाया जाबाय ओमफ्राय दायो नै थाव होफिनबाय टमेट' फिसाखौहाय आरामसे एवनानै लाग्रोनोसै बेनि उनावहाय दै होनानै अनला होनानै होनोसै आरो पियास हरनानै होबाय ओमफ्राय फानलु गोथां होबा मोजां जायो फानलु गोथां थाइनै होनानै होबाय पियासखौ एसे खालामहोनानै लानोसै मोजांनो Besok kan selamat ya, ya? Hah? Nei आंना टमेट' फिसाया आराम मोजां गेब्लेबाय ओमफ्राय दायो दै होनानै हरनोसै दै होनानै होबाय आरोबाव एसे होबावनोसै मोजां गोदौनानै अनलाखौ उरनानै होनोसै आरो
दैया बिराद मोजां गोदौबाय दायो नै अनला उरनानै होनोसै अरानो बारजोंनो ओरै बुथिं बुथां जाबाय थादों नाखौ होसनना होनोसै नै दाना बारानो अरखौनो बुथिनानो मोजां जासै ओंख्रिया बारा नाखौ होनानै हरबाय नै एबार मोजां गोदौ होनोसै ग्लब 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 गोदौ होनानै जालुक होना होबाय नै जालुक होना होबाय मोदोमनायनि ओंख्रिया गोदौबाय नै गंगार दुन्दिया होना होनोसै दाना बारजों उल्टा पाल्टाखायनो बारा मोजां गोदौआसै ओंख्रियानो नांबाय गंगार दुन्दिया होनांगौ इ माबाखौहाय ओंख्रिया जाबाय संख्रिबो नांबाय नै गंगार दुन्दिया होना होबाय हा माबाया ओंख्रिया संख्रि नांखाबाय दा जासिगोन ना खांसिगोन नै खांबाय ओंख्रिखौ नै मोनबाय नै ना खि बाथोन खालामनोसै आङो दाना ओमफ्राय फानलु गोरान हाबाय ओमफ्राय पियास होनोसै नै ना खि बाथोन बानायनोसै आं ओरैबायदि गोथावनो संनाया रेडि जाजोब्बाय बे ना खिजों ओंखामजों बे सालाद बिलाहि बिट कफि ओमफ्राय नाजों अनलाजों जानो लाबाय नै ना अनला जानोसै दाना अनलाजों बिलाहि ना जों दा जानोसै जानायनि सुरु खालामसै आरो अनला ओमफ्राय बिलाहि फिसा ओमफ्राय ना जानोसै माबायदि जादों ट्राइ खालामसै गोथावानो जादों बिराद गोथाव जादों खैसिब खैसिबनो ना खि नै सालाद नै बे ना अनला बिलाहि फिसा ओमफ्राय ना बिराद गोथाव जाखायो दायो बिलाहि फिसा ओंखारनायनि माबा जाबाय नालाय एबारनो बे बोसोराव दिनैनो फास आरो अनला ओंख्रि सोरबा जाग्राफ्राथ' मिथिनो हागौ माबायदि गोथाव जायो सोरबा जाफेरिफ्रा संनानै जाबाय गोथाव जादों अनला ओंख्रिया ना खि मुल खारना Milo lagi baru lagi ya.
Nó không được lắm rồi. Nó không được. Ôn lắm này. Thấy đâu nó lắm rồi. Nè. Đồ lang berat gue menang. Berat gue saudara. Ulang di sabuk kita. Ulang di. Bisa nol. Entar. Ini ulang sama gue. Udah aku tinggal lagi. Kumpul kadit ray nasol jangan tahu cinta ini ada. Nasol itu kan. Nasol kan. Dia tahu cinta ini. Kumpul kadai saya. Sudah. Jadi sudah beliau nalai. Nah menit menit itu suka kemana mah? Mau biar semua dia. Sekolah. Berat cuma